जोंनि बे बेल ब्लकनिफ्राय जेनाखि 4,50,000 बिगा हायावहाय इलिगेल इनक्रचारफ्रा हाबनानै दङ बिसोरखौ होखारनांगौ। बिपिएफ पार्टिया बिथांमोना मा थांखि लानानै माब्रै पृथ्वी राजखौबो जे केन्डिडेट हिसाबै पेनेल लिस्टआवहाय होफादों। इउटिउबनि नोजोरावहाय बिथांखौहाय जोङो सानो जुदि नंथारगौ बिथाङा केन्डिडेट मोननानै एमपि जायोब्ला बे जुनियर सरनिया जागोन। बे पार्टिया डिक्लेयार होनानैहाय जेनेबा बेनो बिपिएफनि बास बबेबा पलिटिकेल हान्जानि केन्डिडेट होननानै जुदि डिक्लेयार होनाय लोगो लोगो जों बेवहाय आरटिआइ होनानै बा माखासे डकुमेन्टसखौ कालेक्ट खालामनो नाजागोन। खाथियाव लकसभा बिसायख'थि फैगासिनो दङ। इउटिउब हिसाबै बे फैबाय थानाय बिसायख'थियाव माबायदि बाहागो लागोन? आচ্ছা, गिबियावहाय खुलुमबाय। आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जानानै नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोयो। फैगोन जेनाखि एमपि इलेक्सन बिनि सायाव जेनाखि नोंथाङा जोंनि रलनि हिसाबै सोंदों, आं बेखौल' बुंनो सानो जोङो निउट्रल आरो जोङो पलिटिकेल पार्टि नङा, जोङो नन पलिटिकेल पार्टि। जोङो थांनाय 2012 सननिफ्राय प्रदुत कुमार बराजों लोगोसे जेनाखि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि थाखाय खामानि मावबोगासिनो दं आरो जों बेखौ मावबोबाय थालांगोन। नाथाय नैबे बिसायख'थि समावहाय जोङो माखासे पलिटिकेल पार्टिफोरनिफ्राय आसा खालामगोन जेन बिथांमोना पावाराव फैयोब्ला जोंनि बे बेल ब्लकनिफ्राय जेनाखि 4,50,000 बिगा हायावहाय इलिगेल इनक्रचारफ्रा हाबनानै दङ बिसोरखौ होखारनांगौ। बेबायदि जुदि सोरबा जोंनो गेरेन्टि होयोब्ला जोङो निस्सय बिसिनि जानानै धुबिटु संकसनिटु सदिया जों बे खामानिखौ बिसिनि जाना मावना होगोन। दा बेनि गेजेराव मोनसे सोंथि, बावैसो सान सिगां बिटिआर हालामनि गोख्रों राजखान्थि हान्जा बिपिएफआ केन्डिडेट महरै पेनेल लिस्टआव 3 बिजाथिनि मुंखौ फोसावदों। बेनि गेजेराव पृथ्वीराज नारायण देबनेसनि मुंखौबो जों नुनो मोननाय जादों। दा बिथांखौ सम सम जों खोनानो मोनो ट्राइबेल नङा होननानै। दा बे बेसेबां सैथो बा सैथो नङा, नोंथांमोना बेनि सायाव बेसेबां सांग्रां? आंबो ससियेल मिडियायाव नुदों, ओमफ्राय लोगोसे निउसफ्राव ओंखारनायाव कमेन्ट्सफोरखौबो आं फरायदों। दा इउटिउब हिसाबैहाय जोङो मिथिया माने बे बिपिएफ पार्टिया बिथांमोना मा थांखि लानानै माब्रै बिथांखौबो पृथ्वी राजखौबो जे केन्डिडेट हिसाबै पेनेल लिस्टआवहाय होफादों, बेफोर गावसोरनि खोथा। नाथाय जोंनि नोजोराव इउटिउबनि नोजोरावहाय बिथांखौहाय जोङो सानो जुदि नंथारगौ बिथाङा केन्डिडेट मोननानै एमपि जायोब्ला बे जुनियर सरनिया जागोन होननानै। बिथाङा जुदि एसटि नंमाराब्ला दा बे एसटि सार्टिफिकेटखौ माबोरै मोननो हाखो, बा बेनि सायाव माबा मोनसे बेबस्था लागोन नामा नोंथांमोना? जोङो बेखौहाय आरटिआइ होनानै नायगोन। नंथारगौ एसटिब्लाथ' जोंहा बुंनांगौ गैया, खिन्थु एसटि नङाब्लाथ' जोङो आइन हिसाबै जोङो बेखौ नांगौ। बिसायख'थिया खाथिसै, दा बे खाथिसैब्ला दा बे आरटिआइखौ होगोन होनना नोंथांमोना बुंबाय, बा आरटिआइ होनाया बे इलेक्सननि सिगां जागोन ना इलेक्सननि उनाव जागोन? बियो नमिनेसन होखांनाय लोगो लोगो एसे सम मोनोथ', माने डिक्लेयार होग्रोगोन पार्टिया सिगां। बे पार्टिया डिक्लेयार होनानैहाय जेनेबा बेनो बिपिएफनि बास बबेबा पलिटिकेल हान्जानि केन्डिडेट होननानै जुदि डिक्लेयार होनाय लोगो लोगो जों बेवहाय आरटिआइ होनानै बा माखासे डकुमेन्टसखौ कालेक्ट खालामनो नाजागोन आरो। जोबथियाव मोनसे सोंथि, नोंथांमोना जितु पलिटिकेल हान्जा नङा, माबायदि बिजाथिखौ क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देरहालांजानायखौ लुबैयो? जायानाखि जाथिनि थाखाय मावग्रा, जायानाखि बे दिल्लीयाव थांनानैहाय एटलिस्ट बर'जों लोगोसे ट्राइबेल माहारिनि थाखाय आरो जोंनि बार्निं इस्यु जेनाखि जोङो 67निफ्रायनो बर' माहारिया बर'नि थाखाय दावहा नांबोगासिनो दं। दा बेखौहाय जेन बिथाङा पार्लामेन्टआव थांना बुंनो हायो, आरो होजों थाङा बुंनोल' हानाय नङा, बुंहैथारो। बेबादि बिजाथिखौ बेबादि केन्डिडेटखौ जों लुबैयो। जोंहा बेवहाय दल बा पार्टिजों बेवहाय खुनु खोथा गैया। गोजोननाय थाबाय। हामबायसै, थेंक इउ।